मानो फैनांगौ बुथारनो मा बिसोरखौ बिराद मानो फैबाय थायो बिसोरो गावजों गोजों गेजेरजों क'क्राझाराव खासे फैया जाबाय क'क्राझाराव इफाथार मोनथामोनबा बिसोर दिनदार नङा जोंखौ मानिया जोंखौ मानिया हाय हेलौ लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गिख्रंथाव जाथाय लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ बा नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर जाय सुबुंफोरानो नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलां नङा होमब्ला अब्लानो बुजि मोनगोन दायो आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामनो होननानै सानाखै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोंनोसै नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर स्किप खालामनानै जुदि नायोब्ला बुजि मोननाय नङा आरो लोगोफोर थौदे बिदिब्ला नायलांदो थ' लोगोफोर ओरैबायदि आथिखालनि जुगाव गोबां सुबुङानो फोथायनोबो गोब्राब जादों आरो फोथायनोबो गोनां होननाय बायदि मोनसे बाथ्राया जानानै फैदों आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा माने स्कुलावनो जा फरायसालियावनो जा बा सासे न'खरावनो जा बेफोरबायदि मोनसे जाथाया दायो मोनसे नङा मोनसे जाबोगासिनो दङ आरो जालांबोबाय थादों आरोना ओंखायनो जेनेबा आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जे नोंथांमोना दायो मिथिखाबाय जानो हागौ आं मानि थाखाय भिडिअ लाना फैदों दायो नोंथांमोननि सेरावहाय बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' बे समावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना जुदि प्रुफ मोननाय नङा बायदि सानदों आङो ओंखायनो जेनेबा नोंथांमोननि सेरावहाय आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे मोनसे फिसा भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांनानै होनो नागिरदों नोंथांमोना जोबजासिमल' नायलांबाय थाबानो जाबाय बेखौ थारैनो बियो बिनियाव सैथो मानोना आनसैथो आरोना लोगोफोर गोबां सुबुङानो दायो फोथाया नङा होमब्ला बेफोरबायदि मोदायफोरनि भुट बिकासफोरनि माबाफोरखौ नङा होमब्ला लोगोफोर आरो जाय सुबुंफोराथ' बिगियाननि मोनसे खामानि मावग्राफोरा साइन्टिस्ट सुबुंफोराथ' आरो बेफोरबायदि भुट बायदिसिना माबा आत्माफोरनि बागैथ' गोबां सुबुङानो फोथायनो गोब्राब जाखायो नङा होमब्ला लोगोफोर ओंखायनो जेनेबा नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना थारैनो नायनानै नोंथांमोना मा सानो थारैनो बियो सैथो ना नंखाय नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना लोगोफोर जोबजासिम नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला मोनफैबाय नै आं मोनफैबाय मानसिखौ खानासो दोननांदों नै खानासो दोनो खाना दोनदों मानसिखौ नै थांगोन अ गारि लाबोदों गारि फिसा लाबोदों जोंखौ मानिया जोंखौ मानिया माबायदि नुयो बिसोरो माबायदि आं थांनाङा आं दिसियाव मासाबनो नाङा आं बेलेग बोराय ना नों बोराय आं बोराय ना सेंग्रा माथो मिडियाम आं थगायदो खिन्थु आं बिदि खालामा आं बसुर बंख जौ लों थाखा लों बाइकनिफ्राय बिसासफोर नाङा बिसासा बुथारनो हायो मानसिखौ 3 दान जाबाय बिदि खाना दोननांनाया ओरैबायदि माने खाना दोननो गोनां जादों मानसिखौ 3 दान नङाबा न'स' जोफायजोबो नालाय न'खौ मैया दाख्लैसो खाफिनजोबदों बेखौ एखेबारे माने बायला जिला जाजोब्बायमोन आरो ना दा हगारबाथाय मानसि बुथारखानो नागिरखायो थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर नुनानै नोंथांमोनाथ' बुजि मोनखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर ओरैबायदि मोनसे गिथावना नङा होमब्ला लोगोफोर सासे लाइमोन सेंग्रानियावहाय बेफोरबायदि भुट आत्माया हाबनानै दिनै बेफोरबायदि जादों होननानै आरोना लोगोफोर मथा मथि बिथांखौ 3 दान जाबायनो आरोना 3 मान्थ जाबाय बिथांखौ बेफोरबायदि खानानै दोननो गोनां जानाया आरो लोगोफोर नङा होमब्ला होमबा सानदों नायदो लोगोफोर नङा होमब्ला बेफोरबायदिया थारैनो नंमारगौ ना नंमारा नोंथांमोनासो बुजि मोनसिगोन आरो नोंथांमोना बुजि मोननानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय ओरैबायदि गिख्रंथाव जाथाय आरोना लोगोफोर जायनि न'खराव जादों बिसोर मोनथिसिगौ आरोना लोगोफोर थारैनो बियो सैथो ना नंखाय आरो बिथांखौ बुंदों जे बिथाङा वर्ल्डनि 17 इयार्स होननानै बुंदों आरोना लोगोफोर 17 बोसोर बैसोनि सासे बियो लाइमोन सेंग्रा बे लाइमोन सेंग्रानियावहाय सासे बोराय बैसोनि बा आत्माया हाबनानै दङ होननानै बुंदों मानि थाखाय मा खिथेर लानानै बिथांनियाव जिउआवहाय बेफोरबायदि हाबखो बेखौ मिथिला आरोना लोगोफोर ओंखायनो दायो दा नायदो नोंथांमोना आरो नायनानैथ' बुजि मोनखाबाय नङा होमब्ला लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय माथो बुंबावनो थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना बयबो हुसियारै थाबानो जाबाय थ' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायदोंब्ला गोबां सुबुंनोहाय शेयार खालाम जाहाथे बयबो
बेफोरबायदि मोजाङाव थायो आरोना लोगोफोर थ' आं आरो बांद्रायखौ बुंलासै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे आरो गोदान भिडिअ एब्ला नोंथांनि गिबियै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर थ' बाय बाय